दिनै जोंनि 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि सिङाव थानाय बनरगावनि जे मोनसे कमिउनिटि हल जोंहा बेवहाय दं। बेयाव बनरगाव ब्लक बिपिएफनि बानजायनायाव जोंनि बनरगाव प्राइमारि कमिटि सिंनि दरब्रै दरबा गामिनिफ्राय फ्राय 650निबो बारा माने इउपिपिएल हानजानि मानसिफ्रा बिपिएफ दोलोआव जयेन जाफैदों आरो बेवहाय गासैबो हारि माहारिनि माने रायजो राजाफोर दं। बर'फोरजों लोगोसे जोंहा सुत्रधरफोर बिथांमोनबो दं आरो लोगोसे दुरामारि हेकाइपारा जावलियापारा गामिफोरनि गासैबो जोंनि मुसलमान बिदा फंबायफोर जायफोरनाखि इउपिपिएल दलाव दंमोन बिथांमोनहा दिनैहाय बेयाव गासैबो दोलो बोलो फैनानै बिपिएफ हानजायाव जयेन जाफैदों। 650 जन मोनसे प्राइमारिनिफ्राय बिपिएफ हानजायाव इउपिपिएल दलखौ गारना फैनानै जयेन जाफैनाया राजनितिनि मोनसे बिराद गिदिर माने खहा जानाय बिर'धि दलनि थाखाय इउपिपिएल दलनि थाखाय बिराद गिदिर मोनसे खहा जानाय। मानो होनोबा दिनै नोंथांमोनहा मिथिगौ जे 650 जन फेमिलियाव मिनिमाम 7 भटा दङ आरो 7 भटखौ हिसाब खालामनानै नायोबा माइन'रिटिफोरनि न'खरावथ' साबासिम थायो। दा बेखौ जों एभारेज हिसाबै 7सिम हमनानै लायोबाबो 650टा फेमिलियाव बिराद बुरजा भटआ दिनै इउपिपिएलनिफ्राय गुगाबाय आरो बिथांमोनहा थांनाय नैबे माने मा होनो थांनाय बै बिटिसि इलेक्सन जे जादोंमोन सेप्तेम्बर दानाव बिसिमहालागै इउपिपिएल दलजोंनो जरदार भाबै बिथांमोनहा खामानि मावबोनाय। दा दिनै जों 650 जन जगदान होखांनायनि उनाव बिथांमोननि बुंनाय बाथ्राखौ जों जेखौ खोनादों दा दुरामारि हेकाइपारायाव जावलियापारायाव मुसलमान सम्प्रदायनि गेजेराव इउपिपिएल दलनि फेथिया गैला। इउपिपिएल दला शून्य जाबाय। थिग बेबायदिनो सुत्रधरपारा जे दङ हेकाइपारायाव बिथांमोनहाबो सेप्तेम्बर दानसिमहालागै इउपिपिएल दलजों दंफायोमोन। इउपिपिएल दलनो भटखौ होदों खिन्थु आथिखालाव बिथांमोनहा गासैबो गामियैनो इउपिपिएल दलखौ नागारनानै बिपिएफआव फैदों आरो फैयै फैयै नायनो जोंनि बे बनरगाव प्राइमारिनि सिङाव थानाय जोंहा बनरगाव खाग्राबारि बे दरनै बर' गामि जे दङ बे दरनै बर' गामियावबो जेखिनि इउपिपिएल दङमोन बिथांमोनहा गासैबो फैजोब्बाय। हयथ' खाग्राबारियाव 6-7 न'खर थाबावनो हागौ, बनरगावआव बिदिनो हयथ' 5 न'खर 6 न'खर थानो हागौ। बिसोरबो लासैनो फैगोन आरो बिसोरखौ लाबोनायनिबो जोंहा मोनसे माने सिन्था सरसाया दं बा बिथांमोनखौबो जोङो बरायगोन। जों खौसेयै थानानै राजनिति खालामगोन। जेसेबां बे ओनसोलाव थानाय इउपिपिएलजों लोगोसे गुबुन गुबुन दलनि मानसिफोर दं बिथांमोनहाबो इउपिपिएल दलखौ नागारनानै बिपिएफ दलाव हाबफैनायनि थाखाय जों अरायबो दरजाखौ खुला दोनदों। जोंनि मावथिफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ बजबनानै एखेलगे खामानि मावनो थाखाय जाथियाव जोंनि राजनितिखौ खौसेथियाव लाबोनो थाखाय जों नारा नाथा नाजागासिनो दं। आथिखालाव बिटिसिआव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जे मोनसे शक्तिशालि दा बिटिसि गभर्नमेन्ट दं आरो बे बिटिसि गभर्नमेन्टआनो जोंनि बिटिसि ओनसोलनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि जौगाखांनायजों लोगोसे बिथांमोननि जे अभाब अभिजग दाबि दावा अधिकारफोरखौ सुफुंनायनि थाखाय माखासे पदक्षेप लानानै खामानि मावगासिनो दं आरो बे सरकारनिफ्रायनो जोंनि जनसाधारणा गासैबो सुवा सुबिदाखौ गासैबो अधिकार मर्यादा प्राप्यखौ बिथांमोनहा मोननो हागोन। बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट मोनफ्रोमबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा बुजिनो हाबाय आरो बेनि थाखायनो दिनै बर'आनो होन मुस्लिमानो होन राजबंसियानो होन बेंगलियानो होन राभा आदिबासि नेपालि जेसेबां जाथि जनगोष्ठीनि मानसिफोर दं बिटिसिआवहाय जायफ्रा माने सोरबा इउपिपिएल खालामदों जायफ्रा माने दिनैहाय बिजेपि खालामदों बा कंग्रेस खालामदों बिथांमोनहा बैफोर दलाव थानानै जेबो लाब गैया। बैफोर दलफ्राव बिर'धि दलफ्राव थानानै जेबो मुलाम्फा जानाय नङा। नैबे बाथ्राखौ मोजाङै सिन्था खालामनो हानानै बुजिनानै बिपिएफ दलाव बयबो दले बले सामिल जानायखौ जों सानफ्रोमबो नुगासिनो दं आरो जेबायदि जाबाय थादों दा सारा जोंनि दतमा 2 नम्बर समस्ति एमएलए समस्ति जे दङ बेवहाय इउपिपिएल हानजाया शून्य जानो थांगासिनो दं। दरफा दरफा गामियाव साफा सानैबो थाबथाहैगोन ना थाबथाहैया दिनै मोनसे साननो गोनां जादों, सन्देह जानो गोनां जादों आरो बे मोनसे जोंनि बिपिएफ दलनि बेसेबांबा गेदेर मोनसे देरहासारनाय बिसायख'थिनि सिगांनो जों देरहासारनायखौ दिनैहाय रोखा रोखा नुनो मोनदों आरो बिसायख'थिनि सिगांनो दिनै इउपिपिएल बा गुबुन गुबुन हानजाफोरखौ जोङो धंस जानायखौ जोंनि मेगनाव जों सानफ्रामबो नुगासिनो दङ। दा बेखायनो आं खावलायगोन जे जेसेबांनाखि बिपिएफनि बादै
गुबुन गुबुन दलाव दङ 2 नम्बर दतमा एमएलए समष्टिनि सिङाव बिथांमोनहा नैबे सम थासेयावनो जाहाथे बयबो ओंखारबोनानै जोंजों ज' खामानि मावफैयो आं बेनि थाखाय खावलायहरबाय जों बयबो एखे बिदा फंबाय बिब' बिनानाव जों बयखौबो समानै अननानै बोजबनानै लोगोसेयै ज' खामानि मावलांगोन आवगायलांगोन जों रावखौबो माने इनाय खालामनाय नङा जों रावखौबो अयनाय माने मा होनो लाजि फोनांनाय नङा अपमान खालामनाय नङा बयखौबो जों समान बेसेन होनानै बयखौबो जोङो समान मर्यादा होनानै बयखौबो जोङो आंगो गावनि बिदा फंबाय साननानै लानानैनो जों राजनितियाव बिपिएफ हान्जाया खामानि मावलांगोन आं बेनि थाखाय जोंनि उल्था हान्जायाव थानाय इउपिपिएल बा गुबुन गुबुन हान्जा बे हान्जाफ्राव थानाय मावथि दैदेनगिरि वार्कार बिथांमोनखौ खावलायहरबाय बिथांमोनहा जेबो गोनो गोथो उसुबिदा गोसोआव साननाय आख' फाख' गैयालासे जों फै आं जोथोन लागोन आं बिसेस करि बेवहाय बे समस्थिनि सासे बिजाथि महरै बा उनावबो आङो बिपिएफ हान्जानि सासे माने लेङाइ आफादगिरि हिसाबैबाबो बेसेबांखि दल गैया मानो बे दलफोरनिफ्राय फैनाय मावथि रायजो राजाफोरखौ गुवार गेबें गोथार गोसोजों आङो गोरबो बिखाजों बजबनानै बिथांमोनखौ अनसायगोन जोथोन लागोन आरो खामानि मावनो थाखाय खाबु होगोन सुजुग सुबिदाखौ होलांगोन